थाङा बे गारिजों थाङा मालायनि गारिजों एसे फैफानाय बायदि जादोंमोन ओमफ्राय बेखौनो सुबिदा मोनदों आरोना ओमफ्राय बिबौनि गारि नङैखाय गाखोआ हनै बिबौनि गारि नङैखाय गाखोआ फैलानो गारियावनो लोगोफोर नाय बहायबा ओंखारनायनि सिगां थारमाने सिफोरखौ खनस्रांनानै दोनलांनांगौनो आरोना आंनाबो सिया खनखानायमोन थेवबो खननायबाबो चेयाराव दोननायमोन आरोना बेखायनो साफा स्रांनो आङो थांनायनि सिगां एसे माने सिङाव सोनानै खननानै गालांजोबसै होननानै सानदों आरोना बेबायदि गालाङोबासो गोसोआबो स्रां मोनफैयो फैनानैहाय थ' बेखायनो आङो खालामनानै लाबाय ओरैबायदि हाखु दाखु नै बे मानसिया जेबो मावनो होआ ओमफ्राय नै र' दा इमारजेन्सि आरोना बेखौ लानानै थांनांगौ दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन आङो मानि थाखाय थांनो नागिरदों नै जिनिसफोरबो बिराद सोबावनांगौ दं जेबो खामानि मावहोआ बियो माने थाबाय थायो सिथाबबाय थायो जे माबा मोनसे खामानि मावनो नागिरबाथाय दै सोनो नागिरदों माबा सोनो नागिरदों बेबायदिबाथाय एकदम सिथाबफिनोसै आरोना ओमफ्रायहाय नै आयौ नै माथो बिदि खालामनाङा होनखाबायना आं नोंखौ नै बोगथोंनानै गोलैदलाबायबाय खोलैसैमोन थलथब गय जाख'लायबाय आं माबाखौहाय मा होनो बै दाख्लैनिखौ हमियनिखौ लाजागौमोन ना नांला लेगजेटिभखौ जाहोदोंमोन होननानै लेगजेटिभ होनना बुङो गाइखेर लोंस खालामनायखौ बे लेगजेसनानो बारा जाबानो हासुदैयाबो जायोनो नंगौ बारा जादों मिल्कि आं बे मिनि नखादों ना माबाखौनो गारिया दिनै बेसो बाबाया सिनस्रि गेदा जानानै दङ थांनो हाया बेयो जोंसो थांगोन ना बबाव थांसै सानैजों थांनो सानदोंमोन ओमफ्राय हानाय नङाना बेखौहाय लाखिनो दा आइ थांफासिगोन आरो साथामजों थांसै ओमफ्राय हनै गारिया बारासो लादां ना बुमनो थांसै नै बिबौनि गारि नङैखाय गाखोआ हनै बिबौनि गारि नङैखाय गाखोआ फैलानो गारियावनो बेलाय नानानिसोनो फैदो बेजों थांगोन आंबो गाखोबायना नै आबौना हनै आइदि होनदों थांनो हाया होनानो फैदो गाखोनोसै हनै थांसै फैदो बुम थांसै डक्टरनाव फैदो डक्टराव थांसै फैदो ओरै थाङानो नानाया थांनो हायालै सादों फैदो सना नुबाय थाङा आं दङ ना नै फैद' मामि दङ आयो गाखोबाय हनै मामिया आयो फै सना फै आयो लोखियां आयो मामिजों बे आयो सना थांसै आयो थाङा बे गारिजों थाङा मालायनि गारिजों गाखोआ मालायनि गारियावहाय आबौनि गारिसो नांगौनो नानानि गारिसो नाना थांनो हायालै नै सफैबाय जों ঠিক আছে नै आखाइ दाजा हामा औ दे मा हमदों नोङो बे मा बे पिटु टफिसो दा टफि आंखौ डक्टरनाव फैदोंना डक्टर होनदो आखाइ दाजा हामा हामा आखाइ दाजा मानो ओंखारनांगौ ओंखारा बेखौ बिदि उपद्रबनि थाखायनो मानसि नांदेरगौ जाखायो दा डक्टरनाव माबा माबि खिन्थानांगौ ओमफ्रायहाय बेखौ उपद्रब खालामनो थाखायनो खिथाजोबनो हानाय नङाना बेखायनो लाबोफानाय जादों आरोना आइखौबो नङाबालाय फैनो हायोमोन उपद्रब गैयामोनबा बामनानै ओरैनो खिथाबाय थानो खिन्थु माखासे प्रब्लेमफोरखौ खिन्थानांगौ जानायावनो दा माबाबाय आरोना लाबोफानाय जाबाय आइखौहाय उपाय गैया मानो गालानो मैयानिफ्रायनो बिराद टेनसन जागासिनो ओरैबायदिनो बानानै दं आङो दा मा जायो नायग्रोसै र' आजा डक्टरनाव आजा बिबि ओइ गानालै बेखौ हनै नै मेरला थांबाय ना बेयावनो
दाबो जों हाबनो मोनाखै नै औ आजा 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 जेबो मानसिया उसुबिदा गैया ओमफ्रायहाय बे माबानिफ्रायनो कनस्टिपेसन जानायनिफ्रायनो एसे मुलि जाहोनाय जाबाय नालाय हमिअनि ओमफ्राय बे कनस्टिपेसन जानायावबो एसे बारा जानायावहाय माबा जादोंमोन आरोना माने एसे फैफानाय बायदि जादोंमोन ओमफ्राय बेखौनो एसे उसुबिदा मोनदों आरोना ओमफ्राय हमिअनि मुलि जाहोनानैलाय जेबो जायासैमोन होमबा मोजां जाबायमोन आरोना ओमफ्राय एसे बाराद्राय जादों ना मादोंथाय एसे बांद्राय खिनो ओंखारनाय जाबाय थायो ओमफ्राय बेयावनो देखायबाय थाग्रा नालाय देखायफिनसै होननानैहाय लाबोनाय जाबाय ओमफ्राय आरो हासुदैखौ मैया एसे बोरैबा मोन्दों जोङो बेखौ नायहोफिनसै आरोना दा मा ओंखारो सार बिदियाव बोरै हारसिङै हानो दे हाया बेखौहाय ओंखायनो दा डक्टरनो खिन्थानांगौ मानांगौ उपाय गैया बेखायनो लाबोफानांगौ जाबाय आरोना आइखौबो नङाबालाय आङो हारसिङैनो फैनोसै नामा सानदोंमोन आइयाबो बांद्राय गारि गाखोनो हाया नालाय बिदि जायो नै मेंबायथ' आबैया ओं नै ओंखारबाय बिसोर ओंखारखांनायनि उनाव मोनखासिगोन जोंनाबो मोनसिगोन थ' थांग्रोसै थ' नायनि ओंखार गाखाया ओंखार नै मुलि लानांसिगौ नायजाखांबाय नायजानायालाय जाबाय नै लाखांबाय ना मुलि लाबाय मुलि लोंनायसो दे मोननि लोङो दा नोङो औ लोङो थ' थांसै नानाजों दे नानाजों थांसै दा औ बामसै दे लांसै थ' थांग्रोसै न'आव थांग्रोसै ओमफ्राय रायज्लायहैबाय थानोसै नोंथांमोनजोंहाय एसे औ मा मोनखो मा प्रब्लेम मानि थाखाय फैदोंमोन जोङो बेखौ नोंथांमोनजों आङो थांनानैसो शेयार खालामलांसै आरोना बैलाय सिङावसो जायो हनै बैलाय औ जों दा थांग्रोसै नै एसे उफुद्रुब रायज्लायनो थाखाय दा रायज्लायनोसै मम' बुंराय गबाय नै आयै एसे गारना हरलाय नै ओरैजोंसो नेयो गगा मोनदोंलै बार जाबोनानै गारियाव बार जाबोनानै गगा मोनबाय ना फैदो थांसै गोजा जालायलायबाय थांसै दे थांग्रोसै जोङो न'आव फैनानै नै लेखा फरायनोसो गोसोखांबाय थाबाय ओंखाय हानना होबाय आङो दे मोजाङै लिर दे मोजाङै ला दे कलमा बिदि नङाना लोगोफोर नै दा आङो फिसाला उन्दुनाय समावसो रायलायनो सम मोनलायबाय आरोना फैनानैथ' नोंथांमोनजोंहाय भिडिअखौनो खालामनो टाइम मोनासै आङो ओमफ्राय दा खालामनाय जाबाय आरोना बेखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदोंमोन जे मा जामारदोंमोन ओमफ्राय मा मोनमारखो होननानैहाय दा जायफोर सिगांनि भिडिअखौ नायखांबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ मा जादोंमोन बेनि अनगायैबो आरोबाव माखासे प्रब्लेम दङमोन आरोना बेनि थाखायनो थांनाय जादोंमोन ओमफ्रायहाय दहाय थांनायावथ' आइखौ लांफानाय जाबाय नङा होमबा ओमफ्रायहाय ओरैनोथ' बांसिनानो बाबाजों थांनाय जायो आइया बांद्राय गारिबो गाखोनो हाया नालाय बेखायनो आइखौहाय दोनलांनाय जायो आरोना न'आवनो आरो न'आवबो माखासे खामानि थायो नालाय मेरलानो ओमफ्राय बे खामानिफोरखौ सासे नङा सासे थायाबा दिगदार जायो आरोना आरो मावनायाथ' न'नि खामानि मावनायाथ' जों सानैजोंनो फाला बदलसो मावखायो नालाय बेखायनो आं थाङोबा आइया थानाय बेबायदि जाबासो न'आ स्रां जायो आरोना ओमफ्राय बेखौनो सानदों आरोना आङो हारसिङै बिमाफ्रा खमल' दिगदार जायोना जे फिसाफोरखौ लानानैहाय बेबायदि हस्पिटालाव थांनांगौ मानांगौ लोमजानाय मानाय बिदिबाथ' बांसिन खेरें मेरेंबाव ओमफ्राय ओरैनो दाथ' बिराद दुस्थ' जाफुनाय नालाय फिसालायाहाय ओंखायनो आं सानदों आरोना बे मानसिफ्रा हारसिं बिमा बिदि थानायफ्रा खमल' दिगदार जायो नङा होमबा बेखौ सामलायनांगौ बिदिनो डक्टराथ' नायगोन माबा माबि बेयाव खेरें मेरें गाबगोन मागोन बे समाव माबा माबि प्रब्लेमसफोर खिन्थानांगौ जायोना बे प्रब्लेमसफोरखौ खिन्थानांगौआहाय बहुद दिगदार जायो जानांगौना दा आंथ' बेबायदि थांनाय जाफेरबावाखैसो दासिमबो माने भगबाननि अननायाव आरोना जे आइ नङाबा बाबा बेबायदिजोंनो थांनाय जाबाय थायो आरोना जे आङो हारसिङै थांफेरनांबावाखैसो नङाबाथ' हारसिं थानायाबा बहुद दिगदार जागोन आरोना जे
मा खिन्थानो बेखौनो बावजोबगोनसो खिन्थानांगौखौनो बेनि दुस्थ' बिनि खेरें मेरें बेबायदियावबाथाय माने लाफाग्रा थाङाबाथाय माने आन्दायजोबगोनसो आरोना मा खिन्थानांगौ मा मानांगौ जेबो रायलायनोखौनो मोननाय नङा बा रोंनाय नङा आरोना बेबायदिनो जायो बेखौनो सानदों आरोना आङो हारसिङै खमल' बिमाफ्रा दिगदार जायो होननानैहाय ओमफ्राय दा बेनो आरोना मानि थाखाय लांदोंमोन फार्स्टआवथ' प्रब्लेमाहाय सिगां प्रब्लेमाहाय जाजेननायानो जाहैबाय कनस्टिपेशननिफ्रायनो जाजेनदों कनस्टिपेशन जायो बिरादनो सिगांनिफ्रायनो एसे खिथाबोबाय थानाय जाखादों जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिथिखायोदां बिराद कनस्टिपेशन जायो बियो खि खसा जानाय बेबायदि जाबाय थायो आरोना बांसिनानो बेखायनो बिराद माबा माबि ट्राइ खालामो बेनि थाखाय आङो माबा जानाय लोंनाय बेफोरावबो बिराद माबा खालामो आरोना थेवबो मालाबा मालाबा हाथारा आरोना ओमफ्राय दाख्लैबो बेबायदिनो जादोंमोन कनस्टिपेशन जानायावहाय माने एसे थैबो गबोफादों आरोना बे खिनायावहाय ओमफ्राय थै गबोफानायावहाय मा जाखो बेबायदिनो बांसिन जाबाय थायो नालाय बेखायनो सानबायखि हमिय'नि जाहोबाय थायोबा खि मोजां जालांगोनदां सानदोंमोन ओमफ्राय बेनि थाखायनो गुरफेलायावहाय लायनानै हमिय'निबो जाहोबाय ओमफ्राय हमिय'नि जाहोनानैथ' बिदिनो खिनायाथ' खिबाय खेबथाम जाहोनाय जादों आरोना बेखौहाय खेबथाम जाहोनो थिनहरदों नालाय खेबथाम टेब्लेटमोन आरोना हमिय'नि ओमफ्राय आरामसे लोङो आरोना बे आरामसे जायो टेब्लेटखौबो माने गुन्द्रा खालामनानै होयो आरोना ओमफ्राय बै गथा गथा थाया होमबा बे गथा गथाखौहाय हरफाखादों आरोना बे गोथाव मोनो नालाय माने बेयाव जेबो मुलि होआखै ओरैनो गोदै मोननायनिल' आरोना बे गथा गथाखौ बे टेब्लेटजोंनो ओरैनो होफानानै जाहोयो आरोना जायोबो मोजाङैनो ओमफ्राय बेखौ जाखांनानैथ' खिनायाथ' बिदिनो जाबाय लाव लावबो बिदिनो जाबाय आरोना एसे गोराथ' जाखायासै ओमफ्राय माने लाव लाव बिदि जाबाय आरोना ओमफ्रायहाय बियो खिनायाथ' खियो सानफ्रामबो खियो ओमफ्रायहाय एसे खिबावनो बेबायदि टाइपनि जाबाय थाबाय आरोना ओमफ्राय माने खिखांबाबो माने खिनो बेबायदि होनबाय थायो आरोना बियो दाथ' खिनो हासुनोखौ बियो बांसिनानो होनो रोंखाबाय नालाय ओमफ्राय बिदि खिनो होनबाय थायो आरोना बियो ओमफ्राय हरफ्रावबो खिनो बेबायदि होननानै ओंखारो माबायो गाबखेङो ओमफ्रायहाय माबायावबो फुङावनो बेबायदिनो सिखारो 4टाफ्रावहाय खिनो होननानैहाय ओमफ्राय बेबायदिबो जाबाय थाबाय प्लास बेनिफ्रायनो जाजेननाय आरोना ओमफ्रायो बे हासुनायाबो दा बेबायदिथ' जाखांबाय ओमफ्रायहाय बिदिनो बेबायदि जाबाय थानायावहाय सानबायखि जोङो माने बे मुलिखौ साननैसो खिजाबा होनोसै साननैसो खिजाबा बिदि होनोसै साननानैहाय सानफ्रामबो दौबाय थाला होननानै साननानै थाबाय आरोना ओमफ्राय बेथ' जाबाय ओमफ्राय दाना हासुदैनि जालायबाय हासुदैयाथ' बेबायदि एसे गेन्दा फैदों होननानै बुंदोंमोन आङो सिगांनि भिडिअआवबो ओमफ्रायहाय हासुदैया एसे गेन्दा जालायबाय आरोना ओमफ्राय हासुदै गेन्दा जानाय नुनानैहाय बिराद गिसिनबावबाय ओमफ्रायहाय उनाव एसे बिदिनो गुगोलफ्राव टाइप खालामनानै नायबाय मानि थाखाय ओमफ्रायहाय बिदिनो बे बिदि खिनायनि मुलि बिदि रिलेक्सेसन माने अभार जायोबा बेबायदिबो जायो बेबायदिबो नुबाय आरोना होमबाबो नायहोनायसै होननानै सानबाय ओमफ्राय हासुदैनि जे जाखालि बे मोनायावनो मा नुलायखो बेनि माबायावहाय खिलामा खाथियावहाय एसे गाबज्रिनाय बायदि मोनबाय आरोना ओमफ्रायहाय दा बेखायनो रासिन लांथारनोसै होननानै सानबाय आरोना बे थै गनायबो आरोबाव हासुदैबो बेबायदि जाबावबाय आरोबाव मा होनो बे गावज्रिनायबो नुबावबाय ओमफ्राय बेखायनो लांनाय जाथारबाय आरोना दा लांनानैहायथ' माबाया नायबाय डक्टराबो नायजोब्बाय गासिखौबो ओमफ्रायहाय हासुदैखौबो खिन्थादोंमोन आरोना हासुदैयाथ' जेबो प्रब्लेम नङा बेबायदि होननानैहाय ओमफ्रायसै आरोना जेबो ओमफ्राय खिनायनि थाखायहाय कनस्टिपेशन जाबाय थायो होननानै खिन्थादोंमोन नालाय बे कनस्टिपेशन जाबाय थानायनि थाखाय मुलि हरबाय आरोना ओमफ्राय बेखौबो गावज्रिनायखौबो नायबाय ओमफ्राय गावज्रिनायाबो जेबो नङा बेनि थाखायबो जेबो मुलि हरासै आरोना हारसिं थिग जालांगोन होननानै जेबो नङा जाहैबाय आरोना ओमफ्राय नर्मेल जायैनो थाबाय ओमफ्राय दा स्रां मोनबाय आरोना जायखिजाया नायहोनो मोनबा गोसोआ स्रां मोनो जेखि जादों जायाखै जेबो नङा होनबाबो माने नायहोनो मोनबा एसे स्रां मोनो आरोना डक्टरनि एसे माबा मोनबा डक्टरजों रायज्लायनो मोनोबा जेबो नङा होनबासो माने गोसोआ स्रां जायो आरोना गावबो जेबो प्रब्लेम देखायहैयाखैमोन बे सिगांनि कनस्टिपेशनानो बेनो प्रब्लेम खालामोन आरोना बेनाथ' ओमफ्रायहाय गावबो जेबो बिदि सानाय सुनाय जेबो देखायाखै बे गावज्रिनायखौबो मानायखौबो जेबो देखायाखै आरोना बियो ओमफ्रायहाय लांथारबाय देखायहैथारबाय गासै गोसो स्रां मोननायनि दा गोसोआबो स्रां जाबाय बेनोसै आरोना बे स्रांबासो जोंहाबो स्रां आरोना बेखायनो सान्थि दा मोजाङैनो दं मोजाङैनो थाबाय थानोसै भगबाननि अननायावहाय थ' बेखिनियानोसै आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय मा होनबावनो
गोसोआ सान्थि मोनबाय दा जायखिजाया होमबा लोगोफोर बेखिनियाव दोनथ'नोसै दे आङो दिनैनि ब्लगखौहाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं